मा फटक दं बेवहाय हो बिनि गाज्रि फटक दं बिनि गाज्रि फटक दं गाज्रि फटक गैया गैनायालाय माथो होमबा बेयाव आसखा मानो थगायनो नागिरदों नोंलाय मानो फासायनो नागिरदों मा थगाया Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जादों बे दाख्लै जे बिनानावनि आं भिडिअ बानायदोंमोन ना बे भिडिअआनो जागोन आरोना। मानो होनबा बहुत मानसिफ्रानो कमेन्ट हरदों माखासे गियान गैयिफोरा आरोना बे मालायनि गोसो थोलायनायाव मानो हाबदों जाम्बा नामा नों बेंग्रा नामा नों बिदि बुंनानै हरदों आरोना। आरे आं बिसिनि गोसो थोलायनायनि गेजेराव आं हाबाखैमोन मिथिबाय हाबामोन आङो मानो हाबदों मिथिबाय बे सेंग्राया बे सिख्लानि फेक एकाउन्ट खुलिदों फार्स्टआवनो आरो बिनि गाज्रि फटक जेबो गैया बेखौ गाज्रि फटक एडिट खालामनानै भाइरेल खालामदों फेसबुकाव मा आं ओरैनो होनबा सिरि थानोसै हो बेबायदि बहुतानो जाबोगासिनो बेबायदि जानानै थैलागासिनो मानसिफोरा हो आं बेखौ होनबा सिरि थानोसै माबायदि कमेन्ट हरग्रा मानसि कमेन्ट हरग्रायाबो बिनिनो लोगो जागोन बायदि मोनदों आरोना आं आरो बेजों कल रायलायदों आं बेखौ खिन्थागासिनो आरोना दा कल रायलायनाय रेकर्ड दं आरोना बेजों दा खिन्थागोन आं नोंसोरनो होमबाना बुजिजोबगोन नोंसोरो बेयाव फट' गाज्रि दं ना गैयामोन बेखौ मिथिजोबगोन आरोना आंखौ ओरैनोसो बुंदों नंदोंदां माने आं भिडिअ खालामनो गोसो गैखायामोन ओमफ्राय आं बेयावथ' नुबायना बिनि दाय जेबो गैया बे सिख्लानि दाय जेबो गैया गासिबो बिनि गोनजा थगायनो नागिरनाय गोनजा बिदिबालाय आं बुंखागोनानो बुङाबालाय बोरै जानो बेलाय बिदिबाथ' आं बुंखागोनानो ओमफ्राय बिदि आसखा कमेन्ट हरनो नाङा मिथिबाय बुजिनांगौ आरो आं बेखौ सरि बिनो थिनदों सरिखौनो बिबावा सरि बिबानो आं भिडिअ दानगोन होनदों सरिखौनो बिबावा जिबायदि डेन्जार जायजों कल रेकर्ड रायलायदों बे एक्सा आरोना एक्सा बैजों रायलायनो मोनाखै आं दाबो ओमफ्राय माने भिडिअ दानो थिनदों आरोना दम होलायबावोसो आंखौ आं बुंदों सरि बि मोखां नुनानै भिडिअ बानायना सरि बि होमबाना आं भिडिअ दानगोन होमबाबो बा बिबावा ओमफ्राय कल रेकर्ड रायलायनायखौ आं देखायगोन नोंसोरनो हेलौ औ दे भिडिअ दानजानो लुगैदों दा औ सरि बिनांगोन मा सरि नों आंखौ सरि बिहोनानै नों गावखौनो गोरा सानगोन नामा अरे सरि बियाबा बिया होनब्रा भिडिअखौबो दाना माथो जाखो आं नोंनो नांलायबाय थानो गोसो गैयाब्रा मिथिबाय मा लेबेल देखायनो सानदों नामा भिडिअ लानानै नोंखौ लेबेल देखायनो माने आं दा खिन्था हरनांगौबाथाय नोङो लासिं जागोन मिथिबाय नोंसिनासो लासिं जागोन दा नोंगौ नङा हायोबा नोङो नोंना आंनि फट'खौबो हो माथो नोंनो होदों हायोबा नोंबो नोंना आंनि फट'खौ हो बेयाव बिनि गाज्रि फट' थानायबा आं बेखौनो डाइरेक्ट भिडिअ बानायगौमोन मिथिबाय आदाया आंखौनो दाय होनो हायोमोन आंनि गाज्रि भिडिअबा आंबो मानो आं खोन्थाना लाहरनो आदाजों आंनि दायखौ आं बिनि फट' गाज्रि नुनांगौमोन होमबा आं दा आं बेखौ खालामगौमोन आरो नोंसोरथ' बायना जाजानो बायोबा नोंसोर मानो होदों मबाइलखौ मानो होदों बिनानावफोरनो मानो गोसो थोलायनाय फोरोंदों बायना जानो लुगैबा खोनासं होमबालाय बिनि गाज्रि फट' थानायबा नों भाइरेल खालामनो हागौमोन बेयाव आसखा गैयिखौ नोंखौ खालामबा जाया मिथिबाय मा जाया बेलाय मा जायो दे बुंलाय मा जाया मा जायो दे बेयाव बिनि फट'आनो दं ना मा दं मा होनदों गोसोआ बायगिजोबनानैहाय बे फट'खौ जिमन थमन खालामनो हायो खालामदोब्रा आंबोथ' खालामनो नायदों आंबो खालामदों दा ओमफ्राय जेन'बा दे नोंनावहाय नों मानि थाखाय खालामदों दे बुंलाय दे आं बिनि दाय नुवाखै आं नोंनि दाय नुदों आं खालामदों जायोना दा सोरनिमोन सिगाङावहाय बुंलाय दे नोंसिनि सिगांनिखौ आं मिथिया जेराव नों भिडिअ बानायदों आरो सिगांनिखौ नों मिथियाबा मानोथो भिडिअ बानायदों जेराव नों भिडिअ बानायदों बेयाव बिनि दाय गैया नोंनि दाय दं आं बेखौ मा गैया आंनिल' नामा मा दाय दं बे भिडिअ मा दाय दं बुंलाय बे गोसो थोग्रा ओमफ्राय बे भिडिअ जागौमोन नामा बुंलाय दे भिडिअ नोंसो खालामदों बेयाव बिनि माबायानो गैया नोंसो खालामदों मा खालामदों नों भिडिअ खालामदों मिथिबाय बेयाव जेबो बिनि माबायानो गैया नों भिडिअ खालामना मानो भाइरेल खालामनो नागिरदों नोंलाय बिनि गाज्रि मोनबा आंनो खालामगौमोन दे बुं दे नों बुं दे बेनि एन्सारखौ नों होनांगोन खिन्थु दे बुं बे गोसो थोलायामोनबा बे फट'आ भाइरेल जागौमोन नामा मा फट' दं बेवहाय बिनि गाज्रि फट' दं गाज्रि फट' गैया गैनायालाय माथो होमबा बेयाव आसखा मानो थगायनो नागिरदों नोंलाय मानो फासायनो नागिरदों मा थगाया गाज्रि जाबानो बिदि खालामगोन नामा नोङो मा खालामा खैजोननि गाज्रि जानाय नोंलाय बे बाखिखौबो खालामदों नामा नोङो ना बेल' थ' लोगोफोर नुखाबाय ना नोंसोर बे सेंग्राया गावनि खुगाजोंनो बुंबाय गाज्रि फट' गैयामोन होननानै मिथिखाबाय दा आंखौसो बुंलायबावोबा SMS आव
Hey, बिदि जायो आसकानो माने आंबो बिदि आसका भिडिअ बानायालै मिथिबाय इउटुबाव आं बिनि दाय मोनदों आं बिनिसो बानायदों आरो सिख्लानि दाय मोनबा सिख्लानि गाज्रि फट' नुनायबा आंनो बानायगौमोन बे सिख्लाखौ भिडिअ मिथिबाय बिदि एसां गाज्रि सानना मिथिबाय इउटुबारफोरखौबो जिखुनु खोनाखाबाय दा नोंसोरो आरो सेंग्राया आंखौसो दालि ओंख्रि जाहोलायगोन लोगोनो दालि ओंख्रियाव एसे आलु होबा मोजां गोथावसिन मोनजागोन होननानै जागोन आरो आं बेदरबो थानांगोन केला दालि ओंख्रि गाव गावनो माबायदि खालामना लायो है दे आरो बे सरि बिबासो आं भिडिअ दानगोन सरि बियाबा आं भिडिअ दानखाया सरि बिनाय भिडिअ नुनांगोन आङो आंखौ बियाबाबो आंखौथ' बिखानाङा बिनानावखौसो बिनांगोन बियो सरि बिनायखौ नुनांगोन होनबासो दानगोन आं नोंसिनि सिगाङाव बुंखादों आरोना आङो आरो माखासे कमेन्टबो हरग्रा दंना बेबायदि डेन्जारफोर जिखुनु सरि बिनायखौ भिडिअखौ नुबा आं दानगोन नुवाबा आं दाना बेनो आरोना खोथाया दे बिदिबा बाय